खुलुमबाय हाय लोगोफोर बोरै दङ आं दिनैसो सम मोनखादों माइखौनो दाख्लैसो गायखादों नालाय ओमफ्राय दिनैसो आं माने मोनसे फिसा भिडिअ बानायनानै हगारनोसै होननानै बानायबाय आरो दिनैनिफ्राय रेगुलार नायनोसै लोगोफोर नोंसोरखौबो आं नुबाय थासिगोन आंखौबो नोंसोर नायबाय थादो आं माने दा दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों स्कुलाबो खुलिबाय नालाय गथ'फोरना ओमफ्राय इयाव आधार कार्ड बिदों गथ'फोरनि माने आंनि फिसालानिखौ दा बिदों नालाय बयनिखौ बिदों बेलेग स्कुलावबो बिदों जानो हागौ ओमफ्राय दा जोंनिया सोब गथ'निखौ बिदों गेदेर उन्दै गासैनिखौ बिदों ओमफ्राय आंना फिसालाना गैया नालाय दा आं बानायनो थांनो ओंखारदों आरो बै लखिमपुर सिमुलगुरि होननायाव जोंना ओरै बर्डार खाथि जायो नालाय ओमफ्राय दै बारनांगौ दालां दं ओमफ्राय जायोना जाया थांसै बानायना मोनोना मोना मालाबा थायो मालाबा थाया दा माने बयनिखौबो नांगौ होन्दों नालाय फैदोंबो जानो हानाय थांसै ओमफ्राय लोगोफोर नायलायबाय थादो अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय बहुत गोबाव जाबायमोन दिनैसो आं दा मोनसे फिसा सर्ट भिडिअ बानायनानै हगारसै आरो लोगोफोर नायदो गोसो होनानै कमेन्ट हर